खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 8 मे 2023 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ बयजोंबो दिनै अनजासो गारगोन आरो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन न'खराव दिनै अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आदरखौ मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव दिनै जाफुंनोबो हागौ गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आदरखौ मोननो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो रमान्टिक जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानोबो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनानै गोबां बिथिङावनो जाफुंसारगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोबां बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन आरो देरहासार जानो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव दिनै अननानै फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ माबा जाहोनाव गोसोआ जोबोर उसुखुथु जागोन गोजोननि आंखाल जानोबो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनाय गोसोखौ दिनै उसुखुथु मोननो हागौ गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां आयाबो दिनै बांनो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन समाजाव मान मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ
गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, आयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन आरो लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोबां बिथिङावनो जाफुंसारनो हागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआबो बांगोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो हागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। बिसि फिसायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन आरो अनलायनाया बांनो हागौ। सोरजोंबा दिनै बाख्नाय जानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोसोनि साननायफ्रा देबार नांनो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ। माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। समाजाव मान बांगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजानानै बांसिन गोजोनगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। आयआ बांनो हागौ। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसि फिसायजों अनलायनाया बांनो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जानो हागौ।
गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बयजोंबो दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गुबुनजों अनजासे गारगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोननोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोबां जेंनाफोरा नुजानोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हायाबो जानो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा। आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। अब्लाबो नाथाय सोरनिबा गाज्रि नोजोर थानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।